मैया 17 नभेम्बर बिथांखियाव उदालगुरिनि नलबारि फिल्डआवहाय बिपिआइ मुंनि मोनसे राजखान्थि हान्जानि मोनसे मेल जादोंमोन। बे मेलाव जोंनि इउपिपिएल हान्जानि एगेन्स्टै बा जोंनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टआव जि बाथ्रा बुंदों, बिनि सायाव एसे खेंफोरथि होनो थाखाय दिनै आवगायनाय जाबाय। गिबियाव मैया जाय बिथाङा बिपिआइनि जि बाथ्रा बुंदों, बेयो जोबोद नेहाद राव, जेराव जायखौ सभ्य समाजाव बाहायनाय जाया आरो बे सोदोबखौ बाहायनायनि थाखाय जोङो जोबोद मुगैनाय, सोंखारिनाय मोनसे सानदों। मानो होननानै बुंब्ला बे मोनसे सभ्य समाजाव जेरैबायदि राव बुंबाय, बे रावखौ आं दिनै बुंफिननो गोसो गैया। खारन बिथाङा मैया जिबायदि बाथ्रा बुंदों, जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैखौ जिबायदि रावजों सोंखारिदों, बे रावखौ माने खुनु दिना सभ्य समाजा गनायनो हाया। आरो बिथांनि बे रावनि थाखाय जोङो उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएलनिफ्राय जोङो निन्दा होदों, मुगैदों। बिथाङा जाहाथे नैबे सभ्य समाजाव बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा। नंगौ, गणतान्त्रिक भाबै बयहाबो बुंनो हानाय अधिकार दङ, राजखान्थि खालामनो हानाय गोहो दङ। नाथाय सभ्य समाजनि सभ्य बाथ्राजों माने बुंनाया मोजां आरो बिथाङा जुदि रोङाब्ला बेखौ सोलोंना लानाया मोजां। सभ्य समाजाव बबे रावजों रायलायनानै सोद्रोमस्रिनि सिनायथिखौ होनाय जायो। बिथांनि बे रावजों जोङो जोबोद लाजिनाय मोनदों। आङो सानो जों बर' हिसाबै बिथाङाबो सासे बर', बर' रावजों बुंदों, बर' मानसि। बिथांखौ, बिथांनि जिखिनि बुंनाय बे रावखौ खोनानानै आं गाव सासे बर' हिसाबै जोबोद लाजिनाय मोनदों। खारन बिपिआइ जाय पलिटिकेल पार्टिनि नामा मोनसे इन्टारनेसनेल शब्द दंलायबावो। इन्टारनेसनेल शब्द थालायनाय बे पलिटिकेल पार्टिनि सासे दैदेनगिरिनि रावा बेबादि जानाया सुबुं समाजनि थाखाय जोबोद मुगैथाव आरो दुखुनांथाव। आरो आं खावलायदों बिथांखौ बे बाथ्रा बुंनायनि थाखाय निमाहा लानांगौ जोंनि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांनियाव। खारन बिथांनि जे बुंनायजों जोङो सुबुं समाजखौ जोबोद लाजि फोनांनाय जादों। आरो बिथाङा जुदि बे बाथ्रा बुंनायनि थाखाय जुदि निमाहा लायाब्ला, बेनि थाखाय जोङो आयेननि बेबस्था लानो थाखाय जों सिन्था सरसा खालामनाय जादों। जों सानदों नगन्य मोनसे पलिटिकेल पार्टिया बेवहाय मेल खालामफैदों, जोंहा बेखौ साननो गोनां जेबो गैया। खारन बे भुटार पार्टि होननाय बे पार्टिया बबेनिफ्राय जोनोम जादों, माब्रै जादों, जों बेखौ मिथिनो लुगैया आरो मिथियाबो। नाथाय जों बिनि दैदेनगिरिफोरनि समाजखौ जि धरन लिड खालामदों, जों दुखु नांदों। खारन गरिब गुन्द्रा मानसिफोरखौ जाय अबास्तबिक हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय बायदि, ना गोरानखौ बोरै दिहुननो नागिरनाय बायदि राव बिथांमोना बुंदों। जे इसुखौ लानानै, जेराव भुटारशिप बे माबाखौ लानानै दानफायाव सासे बेक्तिया, सासे भुटारा जे सरखारनिफ्राय जि मोनसे दान बान्था मोननांगौ होननाय बे बाथ्राया जोबोद मिनिथाव आरो दुखुनांथाव। आरो बे बाथ्राजोंनो दिनै जोंनि ओनसोलाव, जोंनि समाजाव बिथांमोना गोबां माने जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामबाय थादों। आरो बे मिसलिड खालामनायनिफ्राय समाजा जोबोद खहा जादों। आरो बेनिखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो रायजो राजाफ्राबो सांग्रां जानो थाखाय आं खावलायदों। खुनु जिबनाव, खुनु दिना, खुनु देशाव बेबादि साफा सुबुंनो दान बान्था होलायनो हानाय खुनु मोनसे आयेन गैया। आरो बे आयेनजोंहा खुनु दिना देशआ उन्नुत जाया आरो बेनिखायनो असम्भब। आरो बेनिफ्राय रायजो राजाफोरा एसे सांग्रां जानाया मोजां। आरो जों मिथिनायाव बे बिपिआइ जिथु पलिटिकेल पार्टि, बे पार्टिया गरिब गुन्द्रा मानसिफोरनो दान बान्था मोनगोन होननानै मोनसे प्रलबन होनानै जि जाबायदि थाखा फैसा खांनानै जिबायदि सुसिदों, बे जोंनि थाखाय खोब गाज्रि। आरो बेनिफ्राय रायजो राजाफ्राबो एसे साबधान जानाया मोजां। बेनिफ्राय आं बुंनो नागिरदों, बिथांनि मुंखौ सोरबा पबित्र बर' होननाय मिथिदों। बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों, प्रमद बर'आ गामसा गाननानै "न' बड'लेण्ड न' रेस्ट" होननानै बुंनाय बे बाथ्राखौ बिथाङा इनसाल्ट खालामना जिबायदि बाथ्रा बुंदों, आं सानो बिथाङा खुनु बर' समाजनि जेबो अबदान गैयि मानसि। बड'लेण्डआ मा जादों, मा जायाखै, बिनि थाखाय बेहा बुंनो हानाय जेबो अधिकार गैया होनना आं सानो। खारन बड'लेण्डनि थाखाय बेहा मालाबाबो सिन्था खालामनाय गैया। बे इन्टारनेसनेल मोनसे पलिटिकेल पार्टियाव खामानि मावदों, इन्टारनेसनेलनि खोथा सिन्था खालामदों। बे जोंनि बे हारिनि जि मोनसे मोनथायनि थाखाय जि मोनसे खामानि मावदों, बेयावहा बिथाङा बुंनो हानाय जेबो माबा गैया। खारन गामसा गाननानै बर' हारि दानायनि बाथ्रा बुंनाया साफ्रोमबो बर'नि थाखाय मावनो गोनां खामानि। खारन बर'नि हारिमुवा जाबाय गामसा गाननाय आरो गामसा गाननानै बर'नि थाखाय जि बाथ्रा बुंदों, बियो थार। आरो बेखौ बिथाङा बुंनाया बर' हारिनिनो हेंथा, बर' हारिनिनो हेंथायै बुंनाय जादों आरो बेनिफ्रायबो बिथाङा गोजानाव थानांगौ। खारन बर'नि हारिमुखौ जों दिन्थिनांगोन, बर'नि हारिमुखौ जों फोथांना लाखिनांगोन। आरो बेखौ दिनै प्रमद बर'आ गामसा गाननानै बड'लेण्डखौ सोमावसारबोदों आरो बेजोंनो बर' हारिनि हारिमुवा दिनै बुहुमाव सिनाय जादों आरो बेनि थाखाय बेहा बुंनो हानाय जेबो अधिकार गैया। बेखायनो आङो बिथांखौ खावलायदों, जेब्लायबो जाहाथे बर'नि एगेन्स्टआव बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। जि बाथ्राखौ बिथाङा बुंदों, बेयो जोंनि समाजनि थाखाय जोबोद खहा गोनां आरो बे बाथ्राखौ दुनाबार जाहाथे बिथाङा बुङा। राजनैतिक खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया, बिपिआइ खालामो ना मा खालामो, खालामनो हायो। खिन्थु बर' हारिनि हेंथायै जि बाथ्रा बुंदों, बियो जों माने गनायनो हाया आरो बेनिफ्राय बिथाङा जेब्लायबो जाहाथे गोजानाव थायो, आं बेखौनो बिथांखौ खावलायबाय।